दिपेन बर' सारा मानि थाखाय एमएलए इलेक्सन गेलेनो नागिरदों? रायजो राजानि थाखायथ' नङा। रायजो राजानि थाखाय मावग्राबाथ' बियो एबसुनि प्रेसिडेन्टशिपावनो मावबाय थागौमोन। रायजो राजानि खामानिखौ एबसु जानानैबोथ' मावनो हायो। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सारानो बिडिसिनि चिफमोन। अब्ला मानो बै समाव रायजो राजानि थाखाय खामानि मावाखै? गतिके आं सानो बिथाङाबो आदामोन सोंनाय बायदि माबा मोनसे लुगैनानै दिनै बिथाङा एमएलए जानो लुगैदों। उदालगुरि समस्थियाव जोङो दिनै रायजो राजाजों समस्थिनि बारै मोजां गाज्रि रायजो राजाना सुबिदा उसुबिदा बेफोरनि बारै जोङो दिनै सावरायनो फैदों। हाग्रामा महिलारि सारनिफ्राय दैथायहरजानाय जोंनि मोनसे टिम, बे हिसाबै जोङो दिनै फैनाय जादों। आरो बे ओनसोलनि बा बे समस्थिनि रायजो राजानाव मोनसे गिदिर प्रश्न दङ। बे प्रश्नआनो जाहैबाय जोङो बिपिएफनो भट होनांगौबा मानो होनांगौ आरो इउपिपिएलनो जुदि होनाङाब्ला मानो होनाङा? बेयाव जों बुंदों बिपिएफनो मानो भट होनांगौ होनोबा जोंनि बिपिएफआहाय रायजो राजानि थाखाय खामानि मावबोबाय थादों सिगां समनिफ्रायनो। जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलखौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै दिनै जे अबस्था दङ, जोंहा बेखौ बिपिएफनि नाजानाय बा हाग्रामा महिलारि सारनि नाजानायाव दिनै जोंनाव बेखिनि अबस्थाया जादों। बेयावनो मोनसे प्रश्नआ जाहैबाय जोङो इउपिपिएलनो मानो भट होनाङा? बेयाव रायजो राजाया मोनसे सोंथि खालामबाय थादों जे दिपेन बर' बिथाङा सासे बारग' आफादगिरि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि। बिथांखौ जोङो मान होयो, रायजो राजायाबो मान होयो। नाथाय मोनसे गिदिर प्रश्नआ बेसो, जेब्ला थांनाय 2020निफ्राय 2025 सिमावहाय जेब्ला इउपिपिएलआ बिटिसि सरखार सालायदों, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जोंनि दिपेन बर' सारानोमोन। बै समाव बिथांमोना बिदा फंबाय बायदि खामानि मावदों। जोंहा प्रमद बर' सारा जिहेतु बिटिसिनि चिफ, बिथाङा गोबां खामानियाव बेस्थ' थायो। बे मावनो हायै खामानिखौ जोंहा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोबाय थादोंमोन सिगां समनिफ्राय। नाथाय बेयाव जोङो मोनसे गिदिर समस्या नुदों। दिनै सुक्तिनि उनावहाय इलेक्सन केम्पेइन खालामनाय समाव बिथांमोना बुंदोंमोन जे इउपिपिएलआ पावाराव फैयोबा एनडिएफबिआ जेलनिफ्राय गगोन, एनडिएफबिआ साख्रि मोनगोन, गोरिब न'खरा न'खर न'खर साख्रि मोनगोन। दिनै मैगं फाननानै जाग्राया मैगं फाननानै जानांला, बिथांमोना बुंबाय थादोंमोन, गोबां खोथा बुंदों। नाथाय बेयाव मेजरलि जोङो मोननै मोनथाम खोथा दङ। दिनै प्रमद बर' सारा एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'नो गोसो गैया बा बिथाङा टाइम मोनाखैब्ला दिनै दिपेन बर' बिथाङा मानो प्रमद बर' सारखौ फर्स खालामाखै? दे आदा, एनडिएफबि बिथांमोना खस्थ' खालामनानै दिनै संग्राम खालामदोंमोन, दिनै बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै जाहाथे जोङो बिथांमोननोबो मोजां सुबिदा होनो हायो होनना दिपेन बर' सारा थिननांगौमोन। एनडिएफबिनो प्रमद बर' साख्रि होनो होनदोंमोन, होआसै। बेखौ दिपेन बर' सारा बुंनांगौमोन, प्रमद बर' आदा एनडिएफबिनो साख्रिखौ होनांगौ होननानैहाय। दिनै बिटिआरआव सान्थि सुक्ति जानायनि उनावबो दिनै जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ आरोबाव पुलिसफ्रा फेक एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। बेयाव प्रमद बर'आ हायाब्लाबो दिनै दिपेन बर' साराहाय दिनै आन्दलन खालामनानैबाबो बै दायनिगिरिखौ दिनै माबा मोनसे साजा होनांगौमोन। दिनै माल्टियार फेमिलिया साख्रि मोनाखै, बेखौ प्रमद बर'आ होनो गोसो गैयामोनबो दिनै दिपेन बर' साराथ' एटलिस्ट प्रमद बर' सारखौ बुंनांगौमोन जे नोंथाङा मानो दिनै साख्रिखौ होआसै होननानै। अब्ला बेखौनो सानदों रायजो राजाया, जुदि 5 बोसोर समाय मोननायावनो जुदि रायजो राजानि थाखाय खामानि मावाखैबा, बिथाङा उदालगुरि समस्थिनि एमएलए जायोब्ला उदालगुरिनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय नङा होननानै दिनै बे समस्थिनि रायजो राजाया दिनै सिन्था खालामगासिनो दङ। आरो थिग प्रमानबो दङ, एनडिएफबिखौ जुदि दिपेन बर' सारा आन्दलन खालामनानै बख'योमोनबा दिनैनि डेटआव उदालगुरि समस्थियाव दिपेन बर' सारा केम्पेइनखौनो खालामनांनाय नङामोन। दिनै बे उदालगुरि जिल्लानिफ्रायनो जन्म जानाय दिनै रन्जन दैमारि सार, जाय एनडिएफबिखौ बिथाङा गायसनगिरिमोन एनडिएफबिनि, बिथांखौ जुदि जेलनिफ्राय बख'योमोनब्ला बा बिथांनि थाखाय जेलनिफ्राय बख'नांगौ होनना जुदि आन्दलन खालामोमोनबा दिनैनि डेटआव दिपेन बर' सारा इलेक्सन केम्पेइनखौनो खालामनांनाय नङामोन होनना जों सानो, रायजो राजायाबो सानो। 4-5 मास उनाव इउपिपिएलआ सरखार दाफिनगासिनो दं होननानै बुंदों, बेखौबो बुंदों इउपिपिएलआ। नाथाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ सिन्था खालामनाया मोजां,
जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि समस्ति दिनै देबोरगाव समस्तियाव जाय बिथाङा UPPL नि जानानै हाग्रामा महिलारि सारजों जुजिबोबाय थादोंमोन जोंना मानव गेदेर बिजित नार्जारि आदायाहाय UPPL देबोरगाव समस्तिनि प्रेसिडेन्टमोन। दिनै बिथांमोना UPPL खौ नागारनानै प्रमद बर'जों थाला, इउजि ब्रह्मजों थाला, राकेश ब्रह्मजों थाला, राजु नार्जारि मोनजों थाला, दिनै जोंहा प्रतिभा गयारि मोनजों थाला, बिथांमोनजों थाला होननानै दिनै देबोरगाव समस्ति UPPL नि प्रेसिडेन्टआ दिनै BPF आव जइन जाफैदों। अब्ला बिथांमोना गावसिनिखौ सिन्था खालामनायासो मोजां जे UPPL आ जोबस्रांलांसिगोन ना UPPL आ सरखार दाफिनगोन। जोङो राजा लामा जथायबोदोंमोन, रेल साइथिं जथायबोदोंमोन, हांगार स्ट्राइक जथायबोदोंमोन। दिनै रायजो राजाया दिनै न'खर न'खर प्रमद बर' सारमोननि दैदेननाय आन्दलना साक्सेस जानांगौ होननानै सोरबा माइरं खांनानै हरदोंमोन, सोरबा औवा खांनानै हरदोंमोन, सोरबाया लेबार मावग्राबाबो 50-100 खांनानै हरदोंमोन। दिनै आन्दलना साक्सेस जानांगौ होननानै आन्दलन जाखांनायनि उनाव बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्ति जानाय समाव बा बिनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन आं खुनु दिन मन्त्रि MLA जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै। जुदि बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जुदि आखरे आखरे फालन जायाबा आङो जोंनि स्टेटनि मिनिस्टारफोरनि न' लांगोनायाव थांनानै सुसाइड जाहैगोन होननाय बुंग्रा बेक्तिया दिनै माहाजोन जाखो ना गोरिब जाखो नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां। दिनै दिपेन बर' सारा मानि थाखाय MLA इलेक्सन गेलेनो नागिरदों? रायजो राजानि थाखायथ' नङा। रायजो राजानि थाखाय मावग्राबाथ' बियो एबसुनि प्रेसिडेन्टशिपावनो मावबाय थागौमोन। रायजो राजानि खामानिखौ एबसु जानानैबोथ' मावनो हायो। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सारानो BDC नि चिफमोन। अब्ला मानो बै समाव रायजो राजानि थाखाय खामानि मावाखै? गतिके आं सानो बिथाङाबो आदामोन सोंनाय बायदि माबा मोनसे लुगैनानै दिनै बिथाङा MLA जानो लुगैदों। दिनै UPPL आ मोनसे खोथाखौ सिन्था खालामनाया मोजां। 15टा MLA समस्तियाव दिनै बिथांमोना खयजन MLA दैथायहरनो हागोन? जाहाथे बै MLA दैथायहरनायनि जे नाम्बार्स जाहाथे बे लाथिख' बा 0 दाजाथों बिथांमोना बेखौ सिन्था खालामनायासो मोजां। जोंना BPF आ NDA हिसाबैहाय जोंहा 11टा समस्तियाव केन्डिडेट होदों। बे 11टा समस्तिनि जेसेबां केन्डिडेट दङ जोंना 100% बयबो देरहाजोबगोन आरो बाद बाखि जे मोनब्रै समस्ति दङ बेयावबो जोंहा NDA नि केन्डिडेट दङ। बिथांमोनखौबो जोङो BPF नि जानानै बै NDA केन्डिडेटखौ जोङो साफ्रोमखौबो देरहाहरजोबगोन। बेयावहाय राकेश ब्रह्ममोनखौसो दिनै UPPL नि लिडारफ्रा फेजेननो थाखाय दिनै जोंनि BPF नो केन्डिडेटनो फैसा हैगासिनो दङ। आं खोन्थानि बेखौहाय दिनै राकेश ब्रह्म बायदि बेक्तिखौ दिनै MLA समस्तिनि MLA आव टिकेट होनो हाबाय। नाथाय दिनै जोंहा इउजि ब्रह्म सार दङ सिटिं MLA प्लास दिनै बिथांमोना मिनिस्टार। सिन्था खालाम MLA ल'बाथ' जेबो नङामोन, मिनिस्टार बाव दिनै बिथाङा स्टेटनि मिनिस्टार। बेखौ दोनथ'नानै राकेश ब्रह्म बायदि लेखा गोरोंखौसो दिनै केन्डिडेटनि टिकेट होबाय। अब्ला सानदो होमबालाय UPPL आवहाय इउजि ब्रह्म सारनि सन्मान आरो राकेश ब्रह्मनि सन्माना बेसेबां गिदिर जाखो? दिनै रायजो राजाया राकेश ब्रह्मखौथ' सुखुखाया। बिनि बादै दिनै राकेश ब्रह्मखौ MLA टिकेट होनायनि थाखाय UPPL नि गोबां लिडारफ्रा राकेश ब्रह्मनि महरखौ जों नायनो बाबाय, राकेश ब्रह्मनि जाहा थाहा खोथा बुंनायखौ जों नायनो बाबाय होननानै UPPL नि लिडारफ्रा जोंनि केन्डिडेटनो फैसा होफैगासिनो दङ जाहाथे राकेश ब्रह्मखौ फेजेनथारनांगौ होननानै। जोङो BPF हिसाबै जिहेथु जोंना थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जों देरहाखानाय, दा बे हिसाबै जोंनि उदालगुरिल' नङा क'क्राझार, बाक्सा, चिरां, दिनै तामुलपुर बा उदालगुरिसिम जोंहा जेसेबां केन्डिडेट दङ बयबो देरहागोन। रिहन दैमारि सारबो देरहागोन उदालगुरि हिसाबैहाय, सरन बर' साराबो देरहागोन आरो बाद बाखि जेसेबां केन्डिडेट दङ जोंहा BPF नि प्लास BTC आव NDA जा केन्डिडेट दंफायो साफ्रोमबो दिनै देरहाजोबगोन।